हाय फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' टेक्निकल चेनेलाव दिनै आं मोनसे प्रब्लेमनि सोमोन्दै फोरमायनो सानदों दा बे प्रब्लेमा जेबो नङा जों जितु मबाइल सलायो स्मार्टफन बे स्मार्टफना मालाबा जोंहा स्ल' जायो आरो हें जायो आरो फांसना जोंनिया स्ल' जायोब्ला जोंनि फांसना मबाइलनि फांसनफ्रा स्ल' जायोब्ला बेखौ मादि स्पिड खालामगोन मबाइला हें जानायनि गोबां जाहोन थानो हागौ नाथाय बे मोनसे टिप्सखौ लायोबा नोंथांनि मबाइलनि फांसना स्पिड जागोन ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं बयखौबो फोरोंगोन ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय आरो आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम थौ नायदिनि दा नै मबाइलनि स्क्रिनाव फैबाय गिबियावनो नोंथाङा नोंथांनि मबाइलनि सेटिंसआव थांनांगोन सेटिंसआव क्लिक खालाम सेटिंसआव थांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि मबाइला जानो हागौ गुबुन सोरनियाबा सामसुं सोरनियाबा एमआई सोरनियाबा जिअ'नि ओंखायनो नोंथाङा डेभेलपार अपसन होननाय मोनसे थायो डेभेलपार अपसन बेखौ नोंथाङा नागिरनांगोन दा नै एमआई फराव एडिसनेल सेटिंसआव थागोन एडिसनेल सेटिंसआव थांनानै नोंथाङा डेभेलपार अपसनाव क्लिक खालामनांगोन डेभेलपार अपसनाव क्लिक खालामबाय डेभेलपार अपसनाव क्लिक खालामनानै गाहायाव थांबाय था स्क्रल डाउन होनना बुङो गाहायाव थांबाय थानायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन एनिमेशन विंडो एनिमेशन स्किल बे विंडो एनिमेशन स्किला जुदि जोंनिया साप'ज 2 दोनबाय आङो नै 2 ट्रानजेक्सन एनिमेशन स्किलखौ साप'ज जोङो 2आव लाखिबाय होमबानिया मा जायो मबाइला ओरैबायदि स्ल' जायो जोंनि फांसना ओंखायनो बेखौ जेसेबां हायो जोङो खमाव लाखिनांगोन आरो नै एनिमेशन डिउरेशन स्किलखौबो जोङो खमाव लाखिनांगौ साप'ज नै आं 1.5 होबाय दा आंनि मबाइलखौ नाय बोरै स्ल' जादों नै फांसना बोरै स्ल' जादों नै नाय लासै ओंखारो नै फांसनफोरा नै दा बेखौ जों मा खालामनांगोन सेटिंसआव थांफिननानै एडिसनेल सेटिंसआव थांनानै डेभेलपार अपसनाव क्लिक खालामखांनायनि उनाव आरो सिङाव गाहायाव थां स्क्रल डाउन गाहायाव थांनानै नोंथाङा नुनो मोनगोन नै एनिमेशन स्किल बेखौ हायोबा नोङो 0.5x आव लाखि 5x आव लाखि 0.5x नै 0.5x आव लाखि बेनिफ्राय नै एनिमेशन स्किलखौबो 0.5x आव लाखि बेनिफ्राय एनिमेशन डिउरेशन स्किलखौबो नोंथाङा 0.5x आव लाखि बेनिफ्राय नोंथांनि मबाइलखौ सालायना नाय स्पिड जायोना जाया फांसना स्पिड जागोन थारैनो मानोना आं प्रेक्टिकेल खालामना नायखादों गावबो आरो मोनसे दंबावो मोनसे नै बेकग्राउन्ड प्रसेस जितु जोंनि मबाइलनि बेकग्राउन्डआव प्रसेस सोलिबाय थायो बेखौ नोंथाङा एटमस्ट 2 प्रसेस खालामना ला बेयाव नोंथाङा एटमस्ट 4 दङबा बेखौ नोङो एटमस्ट 2 प्रसेस खालामना ला बेनिफ्राय नोंथांनि मबाइलखौ नाय बेसेबां स्पिड जायो दा नाय आंनि मबाइलखौ नाय सेरनाय लोगो लोगो फैदों नै बेनो सेरनाय लोगो लोगो स्पिड फैदों नै सेरनाय लोगो लोगो फैयो नै स्पिड फैयो बेफोरबायदि बेबायदिनो नोंथांनि मबाइलनि फांसनखौ स्पिड खालामनो हागोन दा आं आरो खनसे दिन्थिबावनि मा थांनांगौ मबाइलनि सेटिंसआव थांनानै नोंथाङा डेभेलपार अपसनखौ नागिर नोंथांनि मबाइला गुबुन जानो हागौ ओंखायनो नोंथाङा डेभेलपार अपसनखौ नागिर खायसे मबाइलाव डेभेलपार अपसनखौ मोनाब्ला बिल्ड नाम्बार होननाय थागोन बे सेटिंसआवनो बिल्ड नाम्बार बे बिल्ड नाम्बाराव नोङो खनबा 6 फारसे सेरबाय थायोब्ला बिल्ड अपसना डेभेलपार अपसना फैगोन ओंखायनो नोंथाङा फार्स्टआव बे डेभेलपार अपसनखौ नागिर नोंथांनि सेटिंसआव थांनानै एडिसनेल सेटिंसआव थानो हागौ दा बेयाव थांनानै नोंथाङा नै डेभेलपार अपसन बेयाव क्लिक खालामनांगोन क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बे गाहायाव थांबाय था एनिमेशन होननाय मोनगोन नै विंडो एनिमेशन स्किल बेखौ नोङो अफ खालामबाबो खालामजागोन नाथाय अफ खालामद्रायनाङा 0.5x आव लाखिनांगोन 0.5x आव लाखि बेखौबो 0.5x आव लाखि ट्रानजेक्सन एनिमेशन स्किलखौ एनिमेशन डिउरेशन स्किलखौबो 0.5x आव लाखि बेनिफ्राय नोंथांनि मबाइलखौ नाय माबायदि फास्ट जायो आं प्रेक्टिकेल खालामना नायखादों फास्ट जागोन नोंथांमोन ओंखायनो नोंथाङा गावनि मबाइलाव ट्राइ खालामनानै नाय दा बेखिनि
आं फोरोंनो नागिरनाया। दा आसा खालामबाय बयबो गावनि मबाइलखौ स्पिड आप खालामना लासिगोन आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मोनथिबाय। ओंखायनो बयबो जेन आंनि भिडिअखौ थारैनो मोजां मोनदोंब्ला आरो इयुनफोराव आं बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लानानै फैगोन। ओंखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जै बर' हारिनिसै। गोजोन्थों।